जोंखौ दा डिभाइड एन्ड रुल खालामदों होननानै आंबो मिथियो नोंबो मिथियो सोरबाया मिथियो खुलुमबाय लोगोफोर अब्ला जोङो दा थांदिनि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड डेजिगनेटेड केम्प क'क्राझार डिस्ट्रिक्ट लेट्स गो लोगो आंनि दिनैनि NLFB केम्पखौ भिजिट खालामनायनि ओंथिया बेनो लोगोफोर माने आं नोंथांमोननो दिनै मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय NLFBआ जोंनि बर' हारिनि गेजेराव मानि थाखाय जोनोम जाखो आरो NLFBनि थांखि बिथांखिया मा आरो NLFB हानजाया जों बर' हारिनि थाखाय मा मावनो नागिरदों आरो NLFB हानजाया दिनैनि दिनाव माबोरै सोलिनानै दं बेखौ गासैखौबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों दिनै क्लियारलि मिथिजोबगोन स' बेनिखायनो गासै बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो गासैखौबो क्लियारलि मोननो थांगासिनो दं बेबायदिनो लोगोफोर आं हाबसिगोन दा क'क्राझारनि NLFB डेजिगनेटेड केम्प बेयाव आं हाबनानै गिबियावनो आङो IB बुंथिग्रा चेयारमेन NLFBनि बिथांखौ आं लोगो हमगोन सारखौ लोगो मोनबाय नै गोजोन्थों दे माबोरै दं सार मोजां प्रग्रामाथ' मोजाङै सोलिगासिनो औ मोजाङै सोलिगासिनो दानिया लोगोफोर नोंथांमोना NLFB हानजानि इम्परटेन्ट खोथाफोरखौ जाय नोंथांमोना मिथिनो लुबैदों दा गोसो होनानै खोनासंलांदो नोंथांमोना नुबाय आंजों लोगोसे दङ दा बे NLFB हानजानिनो चेयारमेन सार IB बुंथिग्रा स' गिबियावनो खुलुमबाय सार बर' रायजो मिथिनो लुबैनाय माखासे सोंलुफोरखौ आं सारनिफ्राय सोंगोन नोंथांमोना खोनासंनो हागोन सार गिबियावनो जों मिथिनो लुबैनाय बेनो NLFB हानजा जोनोम जानायनि गुबै थांखि एबा जाहोना मामोन देख जेब्ला बिटिआर एकर्डआ जादों बिनि उनावहाय जोङो बुहुद रोखोमनि खस्थ' मोनबोदों आंथ' मोनाखैमोन खिन्थु जानाखि केरेसफोर दङमोन नाङा फाङा केसनि प्रब्लेम फैबाय थायो CBIनि प्रब्लेम फैयो NIनि प्रब्लेम फैयो सोरबा न'आव थानो हाया सोरबा माबा खारनांगौ जायो ओरै बेरा फारसेथिं जाय माबा जानाखि सेंग्राफोर दङ जानाखि ओंखारबोबाय हायेनाव थाफैबाय जानाय मोजां मोनजाया न'आव थानो सुख सान्ति गैया होनबा बे खेत्रखौ लानानैहाय होनबा नों मा सानो दे बुंलाय नोंसोरो बेथ' माने एकर्डनि उनाव जोबोद माने असान्ति माबा थाबाय थादों एकर्डनि उनावहाय ओरैबायदि असान्ति जादों माने स्पेसियेलि जानाखि हाथियार दैग्रा ग्रुपमोन NDB ग्रुप जानाखि बे NDBSनि खेत्रआव आं बुंनो थाङो जानाखि फैदों केसआनो जोबनो थाङा सोरनिबा न'आव थां बेबो खोन्थायो सार बोरै जानांगौ जाखो आदा बोरै जानांगौ जाखो बेफोरबायदि दुखु सुखुखौ माने सहायनो हायैयाव थारमाने मोनसे जों थांखि लादों बेहाय जोङो बुहुद खेब मिटिं खालामदों ओरै अरुणाचल एरिया बर्डारावहाय आरोखि ना ओमफ्राय बेहाय मिटिं खालाम खनसे नङा खननै नङा खनथाम नङा बार मिटिं खालामनानैहाय जोङो मोनसे डिसिसन लादों जे बर'खौ रैखाथि होफिनोबा गोदान आफादा दाफिननांसिगौ जोनोमखौ जों होफिननांसिगोन जोङो जानो हागौ दा जोनोम गोदानाव जोङो साथाम साब्रैल' थानो हागौ बा 10 जन 12 जन बा मेक्सिमाम जों 30 जन जानो हागौ नाथाय समजों लोगोसे दि जानाखि थासारिजों लोगोसे जोंनि जानाखि केडेट्सफोर दङ बिसोर बारायलांखागोन होननानै जोङो खम मानसिजोंनो जोङो माने जोनोम होग्रोनाय जादों आरो बे जिनिसखौहाय थांखिया बेनोमोन थारमाने बुहुद खस्थ' मोननाय सोरहाबा न'आव फैनाय लोगो लोगो मास मोनसे मोननै मोनथाम मास मोनसे मोननै मोनथामबा अके बोसोरसे सोरनाबा लंपेन्ट गांसे गाननानै गभमेन्टनिफ्राय रावबो हेल्प मोनाखै फैबाय दे जाबाय हाथियारखौ दोनबाय मास मोनसेनि उनावनो हाथियारखौ गरायजोब्बाय डिजल्भबो खालामबाय आफादखौ बिनि उनावहाय बोसोरसे बायदि सेंग्राफ्रा ना लंपेन्ट गांसेखौनो मोनदों ना न'आव थांनानै सुख सान्तिखौनो थाहैनो मोनदों ना ओंखाम बोथिसेखौनो मोनजादों बेफोरबायदि थासारिखौ नुयोबा रागाबो जोंखाङो आरो बोरै जाया बेखौ सानफ्लाङो बिदियाव जोङो जाला सोमावसारनांसिगोन होननानै जों दानाय माबा जादों आफादखौ दानाय जादों अब्ला दा सरकारनिफ्राय लुबैनाय एबा बिनाया मा नोंथांमोननिया जोंनिया फार्स्टआवनो जोङो दासिमबो जोंनि थांखिया बेनो नंगौ जोङो दा बड'लेण्ड डाइरेक्ट बिनो थांबाबो उसुबिदा दा जोंखौ बड'लेण्ड बिनो थांनाय लोगो लोगो जों नाख्रेबनो नागिरदों दा जानाखि बड'लेण्ड सोमावसारनायाव लिडारनिफ्राय लानानै केडेटसिम सोमावसारनायाव जानाखि जेलाव दङ स्पेसियेलि जों रन्जन दैमारि सारखौ लानानै बुंग्रोयो सासे सुक्तिखारि मानसिया जुदि जेलाव थाहैनांगौबा होनबा बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो जेबो जिनिस गैया दा जोंनि थांखिया बेनो रन्जन दैमारि सारजों लोगोसे बेसेबां केडेट्सफोर दङ जेलाव
बिसोर गासिबो उदां जाजोबनांगौ बे फार्स्ट थांखि बिनिफ्राय दंबावो माखासे थांखिया आरो सिमा बारायनाय सिमाखौ जेरैहाय एग्रिमेन्टआव दङ जोङो बिटिआर रेकर्डनिबो एथ'ग्राबो एगेन्स्टबो नङा खिन्थु बबेबा जिनिसखौ थारमाने जाथावै जिनिसखौहाय जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा बा खालामाबा बे जिनिसा थारमाने फिउचाराव थारमाने बिराद गिदिर इम्पेक्ट होगोन आरोखि जोंनि बर' ससाइटियाव दा बेफोरखौ जुदि जोङो सानोबा बा गोथौवै साननानै जुदि नायोबा जोंनि प्राइम डिमान्डआ जाहैबाय रन्जन दैमारिखौ गनांगौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ आरो जानाखि केरेसफोर दङ बिसोर उदां जानांगौ बिनि उनाव माबा दस्रा स्टेपखौ जों लालांगोन दा प्रेक्टिकुलारलि थारमाने दा फार्स्ट फकासिंआ जोंनिया बिसोरखौ उदां खालामनांगौ बिसोरखौ उदां खालामनो हायागौ माने सान्थि मोननाय नङा मानो होनबा बै समावहाय आबसुआनो जा बिएलटिआनो जा एनडिबिआनो जा आरोबा बिनि सिगांबा आरो दंबावोमोन बिएसि एकर्ड जाबाय बिटिसि एकर्ड जाबाय आरो दा बिटिआर एकर्ड जाबाय बेफोरावहाय गासैबो सोमावसारनाय जानाखि मानसिफोर दङ सोरबाया दासिमबो केसान जोबाखै दासिमबो होसोजायो बै बिएससिनि आमोलनियाबो बिटिसि एकर्डनियाबो दाबो जोबाखै दा बिटिआरनियाबो जोबाखै दा जोङो बेखौल' लुबैयो जानाखि बड'लेण्ड मुभमेन्टआव 1986 निफ्राय लानानै जागायजेननायनिफ्राय लानानै 2000 नै दा टिल डेट जानाखि केसफोर दङ पेन्डिंफोर दङ बिसोर गासिबो सल्भ जाजोबनांगौ बिनि उनाव नांगौबा जोङो उदां जाजोबखांबा जों गोदानै आरो जों जांख्रिथाय मोनसे लाफिनबावबा मुभमेन्टखौ जों खालामफिनबावगोन जों बेखौ जों साननानै दं आरोखि दा बेखायनो रन्जन दैमारि सारा गग्रोनांगौ केरेसफोर गग्रोनांगौ जानाखि केसफोर दङ एनआइए दं माबा दं दासिमबो बुहुत केरेसफोर दङ दै मा होनोमोनलायो न'आव थानानै दङ खिन्थु सान्थि गैया मालाबा मास मोनसेनि उनावनो एसपिनि फन फैयो मालाबा मास मोनसेनि उनाव सोरबा स्पेसियेल ब्रान्सनिफ्राय फन फैयो मालाबा लिंहर जायो मालाबा बहाबा थांनांगौ जायो बेफोरबायदि केसा दाम दासिम सल्भ जायाखै जों लुगैयो दा टटेलि सल्भ बड'लेण्ड मुभमेन्टआव जाय मानसिफ्रा माबा खालामदोंमोन मा होनोमोनलायो जगदान होदोंमोन दा एटलिस्ट बिसोरनि केसआ टटेलि स्टप जाजोबनांगौ जों बेखौ लुगैयो आरो बेनिफ्राय दा बेखौ मावनायाव नोंथांमोननि हान्जानिफ्राय माने सरकारखौ बिदिनो नारसिननाय बे खामानिखौ मावबाय दं नामा अबभियासलि जोंथ' सरकारखौ थारमाने नारसिनदोंआनो दा नारसिनबाबोलाय बहा हानो जों फिसा संगठन नाथाय फिसाबाबो जोंनि थांखियाव जों थाबाय थागोन लोरबां जाया जों मालाबाबो मोनजाया बारानो थागोन खिन्थु थांखियाव जों सहैथारगोन बेनिफ्राय सरकारा नोंथांमोननि बेफोरबायदि खावलायनाय माखासे नोंथांमोननि बिथांखिफोरखौ सरकारा दा खोनासंदों खोनासङाखै बा बबेसिम दावगादों दा सरकारजों सावरायनाया जागासिनो दङ जोङो स्टेटआवबो दा आङो दाख्लै बावैसो थारमाने बिटिसिनि माखासे दैदेनगिरिफोरजोंबो लोगो हमदों बिसोरखौबो आं बुंदों जोंहा रावजोंबो हेंथा गैया थांखिया जोंना मोनसेयानो बेबायदि जिनिसखौ फोरमायदों आरोखि आङो जानाखि जोंनि थांखि दं माबा दङ दा बिसोरबो बुंदों थिगानो बिदिबालाय जोंबो सापर्ट दं होननानै आरोखि ना दा जिनिसा जों जेब्ला आवगायबाय थानाय समावहाय जोंनि आफादावहाय एसे गुलाय गुजाय जादोंमोन दाख्लै समाव जोंनिफ्रायनो माखासे केडेट्सफ्रा बोरैबा दुखु मोननानै बा जानाय मोनैनि बा माबा मोनसे जिनिसखौ मोनैनि एसे बेरेखा जादोंमोन बे चेप्टारा जोब्बाय दा जोङो मोनसे जिनिसखौ जोङो बुंनो थाङो बे दानि मुहुर्त समाव जोंनो गभर्नमेन्टआ एसे एनै हरो स्टेटनिफ्रायथ' सिगां हरनो नागिरदोंमोन दा पुलिस प्रशासननिफ्राय माबाया मोनो आरोखि ना उदालगुरि खेमा मोनो खिन्थु जों बे खेमा जों मोना आरोखि जोङो निजायैनो जोङो माबायो मा होनलायो सोलिनानै दङ साफा सानै कन्ट्रेक्टरबो दङ बिसोर थारमाने रेगुलारलि जोंनोहाय थारमाने माबा हरो रेसनखौ हरो दालि हरो माइरं हरो सामब्राम हरो थाव हरो आरोखि बेजों सोलियो आरोखि जानाय बेदर आरो नाफोराथ' आरो बिदिनोसै सप्तासेयाव एखमबा जायो एखमबा जाया जा फैसा सफैबा साइडआवहाय बे जानाखि जोंनि सेंग्राफोर थाहैयो सोरनावबा जाथि खुरमाफोरनाव एसे एनै सहाय बिहैयो सोरनावबा माबा सिना जानाफोरनाव एसे सहाय बियो हरो आरोखि पाब्लिकफ्रा खिन्थु बिराद मोजां सापर्ट खालामो आरोखि सापर्ट खालामो आरोखि दा पाब्लिकफोरनि अननायावनो जों दासिमबो दङ माबानिफ्राय जों सापर्ट मोनाखैबाबो मा होनोमोनलाय टटेलि माने फुल प्लेजेड गभर्नमेन्टनिफ्राय सापर्ट मोनाखैबाबो जों दा थांनानै दं आरोखि बे जों थाबाय थागोन मोनजायाबाबो जेबो अरजाया नांगौबा सानसेयाव बोथिसे मोनजाबाबो जेबो आपत्ति गैया खस्थ' खालामखानांगोन ना खस्थ' खालामाबाथ' फिथाइया मालाबा थाया बेनिफ्राय बिसोरनि केडारफोर माखासे केमाव दं माखासे बाहेरायाव गुबुन खामानिफ्राव ना नोंथांमोना 300नि एसे गोजौ दंना गासै 323 आनो दं मोननै केमजों टटेल उदालगुरि ओमफ्राय क'क्राझार दा बिसोरहाबो माखासेफ्राथ' न'खर गोनांबो दङ ओमफ्राय बिसोरनि न'खर जानायाव बिसोरनि लोमजानाय साजानाय न'खर खुंनायाव माखासे सापर्ट होनो हायो ना हाया ना माबायदि सोलिनाङो नै मोनसे आफादा जोंनि आफादा ओरैबायदि आफाद जुदि हारिनि थाखाय मावनो फैदोंबा
फार्स्टआव हारि हारि सेकेन्डआवसो न'खर सेकेन्डआवसो न'खर राइट हारिखौ जुदि बासायग्रोनो हाबासो न'खरखौ बासायनो हागोन जोङो सोरनिबा न'खराव लोमजानाय साजानायावहाय जानाखि फैसा थाइसे थाइनै हायो जों मददखौ हरो खिन्थु सोरनिबा लोमजानायावहाय 1 लाख 2 लाख 3 लाख नांगौ जों बेखौ हरनो हाया मानो होनबा जोङो सिगां हारिनि थाखाय मावनो ओंखारदोंथ' फेमिलिया सेकेन्डारिसो जोंनि थाखाय सिगांहाय हारिनि थाखाय जोङो जिउ होग्रोगोन बिनि उनावसो जों न'खरखौ नायहैनो हायो आरोखि दा बिनि खेथ्रआवनो बिनि बेलायावनो थारमाने जोंनि जानाखि केडासफ्रा सोरबा न'आव थायो थांलाय फैलाय खालामो फैसा थाखा मोनाबाबो थारमाने दा तारमाने जों बुजियो माने जों बिसोरखौ खोन्थाखादों फैसानि थाखाय पार्टियाव माने जों संगठन दायाखै सिदा खोथा संगठन दानाय लोगो लोगो दि फैसा सहैनांगौ न'आव सालारि सिस्टेम बे साख्रि नङा माने निजा थारमाने गावनि माबाखौ मा होनलायो बेसेन गोसा टाइम आरो माबा मा होनलायो देहाखौ जोङो हारिनि थाखाय बावसोमनो हानांगौ होननानैसो जोङो केडेट्सफोरखौ जों फोरोंखादों आरो बेहा न'खरनि लोमजाबाबो सोरनावबा बे केम्पफ्राव फैनानै आंना बिदि प्रब्लेम जादों आंनो एथेखनि रां नांगौ बेबायदि मालाबाबो गैया जानायबो कमप्लेनबो फैया आरो जानायबो नङा माने मोजाङै कपारेशनै सोलियो दिनैहाय नैबे मुंख्लं साननि गेजेरजों नोंथाङा सासे NLFB हान्जानि चेयारमेन जानानै दा समस्त बर' रायजोफोरनोहाय मा मेसेज होनो सानो दिनैनि दिननि गेजेरजों दिनैनि दिनाथ' जोंनि NLFB आफादनि दुखुनांथाव दिन मानो होनबा थांनाय बोसोराव जोंनि बे जेप्रुस बेखौहाय हमनानै लांनानै थारमाने जोंनि दुश्मनफ्रा जों गोनांथि नाम लाला थारमाने बेखौ बिराद गाज्रि बुथारनाय जादों खिन्थु मानसिखौ गोथाङै हमनो मोनखादोंमोन हमनानै जुदि बेखौ बुथारनांगौ बे नङामोन आरोखि ना खिन्थु माथो खालामबावनो नोङो हार समावहाय जिउखौ बावनांगौ जायो खेबा जानो बे खोन्थायाखै ग्रुपआ बहा दं सोर दं सोर माबाखौ प्रेस मिडिया होयो नोंसिनि मानसिफ्रा खोन्थायोबाथ' जों हमजाजोबगौमोन खिन्थु सिबाया खोन्थायैखायनो बिदि खालामजादों खोमा आं सानो आरोखि ना सुप्रिम सेक्रिफाइस दं NLFBनि माबायाव बे जोंनि जेप्रुस बे एनजों खोला दा आङो बर'फोरखौ जोंनि बर' गेदेमाफोरखौबो बा जानाखि बर' जोंनि दङ दा मोनसेल' मेसेज होनो सानो आरोखि ना बर'फोरनि गेजेराव सासे आं उन्दै लिडार जानानैहाय जोङो खौसेथिखौ खुगायावल' होनबा जाया प्रेक्टिकेलि जुदि जोङो खौसेथिखौ लाबोनो हायाबाना सोरबाया उमुक पार्टिनिनो सोरबाया उमुक पार्टिनिनो सोरबाया उमुक पार्टिनिनो सोरबाया उमुक धोरोमनिनो सोरबाया उमुक ग्रुपनिनो बिदि ग्रुपिजम लाबोबाय थायोबाना जों मालाबाबो हाया जोंनि सुथ्रुफ्रा जोंखौ मा खालामदों दा गोदोहाय जेरै ब्रिटिशफ्रा इन्डियाखौ ओरैनो गारबोनो हायामोन दै बिसोर मा खालामदों फ्रेगमेन्टेसन खालामदों फिसा बोखावदों डिभाइड एन्ड रुल खालामदों आरोखि ना दा एखे जोंनि बर'आवबो दा बे जोंखौ दा डिभाइड एन्ड रुल खालामदों होननानै आंबो मिथियो नोंबो मिथियो सोरबाया मिथिसेयावबो जुदि जों रुल खालामोबा बे जोंनि फिउचारा थारमाने बर'नि जेनेरेसन जानाखि जोंथ' दा अके आनादार 10 years बा 20 yearsखौ जोङो माबा खालामनो हागोन मेनेज खालामनो हालांगोन बिदिनो नारा फिउचाराव जोंनि उननि जेनेरेसना बे हाहैनाय नङा दा बेनो आंनिफ्राय क्लियार मेसेजआ खुगाजोंल' खौसेथि होननानै जाया प्रेक्टिकेलि जों बयबो ओंखारबोनांगोन खौसे जानांगोन बेनो आरोखि आंनिफ्राय स' बेखिनियावनो सारखौ हामबाय होनाय थाबाय दिनैनि नैबे जों गोबां खोथा जोंनो मिथिहोबाय आरो नैबे मुंख्लं साननि गेजेरजों बिथाङा जोंनोहाय मेसेज होबाय